एक्टर जानो गोसोब्ला थिखादार जा फेमास जानो गोसोब्ला भाइरेल जा बे बाथ्राया नंगौ नामा लोगोफोर दिनै आङो बे बाथ्रानि सायावनो फंनैसो खोथा रायलायनो होननानै फैदों जेरै भाइरेल जायालासिनो बोरै फेमास जानो हायो आरो थिखादार जायालासिनो बोरै एक्टर जानो हायो थुदो होनब्ला जों माबोरै एक्टर जानो हायो जोंनि गुबै थांखिसिम थांनोसै एभ्रिवान गासैखौबो आंनि इउटिउब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरबावनाय थाबाय नोंथांमोना माबोरै दं आंबो थिगैनो दङ आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ होननानै दिनैनि आंनि भिडिअआ एसे आलदा जागोन आरोना आगोलाव होनाय भिडिअफोर बायदि बेरायनो थांनाय माबा मोनसे देखायनाय बिदि नङा दिनै आं नोंथांमोननो फिसा मोनसे इनफरमेशन टाइपनि भिडिअ लानानै फैदों इनफरमेशनखौनो होनजायो जाय बिथांमोना एक्टिं खालामो बा एक्टिं खालामनो गोसो जानानै दङ बिथांमोननि थाखाय बा एक्टिंनि सायाव एसे मोनथिनो लुबैयो बिथांमोननि सायाव जागोन बे बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ जागोन आरो नोंथांमोना जुदि नायनो गोसोब्ला नायलांबाय था आरो जायफोरा नायनो गोसो गैया बेफोरबायदि बाथ्रानि सायाव नोंथांमोना बेनिफ्रायनो ओंखारलांनो हागौ आरो ओमफ्राय बे भिडिअखौ लाबोनायनि जाहोना जाबाय आङो दाखालि एसे आगोलाव मोनसे आंनिफ्राय ब्लग भिडिअ आंनि इउटिउब चेनेलाव होनाय जादोंमोन बेयावहाय आङो मोननैसो कमेन्ट नुदों आरो ना सोरबा सोंहरदों आरो आंबो लानो हागोन नामा बे कर्सखौ होननानै बेनिफ्राय आङो रिप्लाय होदों बेनि उनावहाय आं बे मानसिनि कमेन्टआवनो बेलेग मानसिफ्राबो हाबदेरनानै कमेन्ट रिप्लाय होदों आरो बिसोरो बुंहरदों मा जेबो माने लाब गैया बेनिफिट गैया कर्स खालामनानै जुदि नोङो लेंगुवेजखौ रोङाब्ला हिन्दीयाव फ्लुयेन्सि नङाब्ला बिदि होननानै कमेन्टफोर होदों आरो ओमफ्राय आंनि साननाय बायदिब्ला बिदि आरोना मालाबाबो माबा मोनसे सोलोंनाया लस जाया होननानै आं सानो आरोना बे माबा मोनसे नङा माबा मोनसे खामानियाव फैथारगोन आरो बिथाङा बुंबावदों इउटिउबाव नायनानैबो सोलोंनो हायो इउटिउबाव नायनानै सोलोंनानै अडिशनफोर होब्लानो सिरियेलफोराव जायगा मोनो बा एक्टिं खालामनो चान्स मोनो बेबायदिब्ला मानो एथबां माने मानसिफ्रा अडिशन होनो थाखाय लाइन नांनानै थायो अडिशन होनानै नोङो सासे सानैयाल'सो सिलेक्ट जागोन हाजारजन मानसियाथ' अडिशन हैनो थाङो बेयावथ' गासैबो सिलेक्शन जाजोबा होमब्ला बै हाजारजननिफ्राय जों सिलेक्शन जानोब्ला नों गावखौ मा खालामनांगोन नों माबा मोनसे सोलोंनांगोन कर्स लानांगोन नङा होमब्ला बेनिफ्राय आंनि बुंनो नागिरनाया बेनो आङो दिनैसिम मोनथिबोनाय बायदियैब्ला आरोना जोंनि गिबि सावथुन जेनेबा बर'नि गिबि सावथुन आलायारननि डाइरेक्टरा सोर जोंना जोंदाव बड'सा सार जोंदाव बड'सा साराबो पुनेयावहाय FTII आवहाय बिथाङाबो कर्स लानानैसो बे मुभिखौ बानायहैदों बेनि थाखायसो बिथाङा बहुतखिनि बे मुभिनिफ्राय माने बे मुभियाव बियो साक्सेस जानो हादों बेनि उनावबोथ' गोबां फिल्मफोर ओंखारदों मानो बेफोर फिल्मफोरा ओंखारनाय टाइमावल' सोलियो बेनि उनाव गोमालाङो दिनै आलायारनफोरखौ नाय मानो दिनैसिमबो रायखांजाबाय थायो नङा होमबा बेयाव माबा मोनसे दङ रायखांजाथावना बा माबा मोनसे आरो एवार्ड मोनलायनाय फिल्म हिसाबै जोंनि फार्स्ट फिल्मानो जुदि एवार्ड मोनलायदोंबा बिथाङाबो सोलोंना थांनायखायसो बेखिनिखौ लानो हादों होननानै आं सानो आरोना बेनिफ्राय जोंनावथ' दा बिदि बर'आव जेबो एक्टिं स्कुल गैया बा ड्रामा स्कुल गैया एक्टिंखौ माबोरै खालामनांगौ बेनि बागै जोंनाव जेबो सोरबा बुंनानै होग्रा गैया बांसिनानो ओरैनो गोसो जानानै इउटिउबफोरनि थाखाय सर्ट मुभि बानायनो थाखायसो फैयो नङा होमबा आंनि बायदिब्ला आरोना एसे आइडिया थायोब्ला मोजां जोंथ' जोंनि बर'फोराथ' एसे टेक्निकेल लाइनाव बहुतखिनिखौनो आङो आवगायनायखौ नुयो आरोना टेक्निकेलफोरा मोजाङानो खालामो केमेराफोरखौ आं मोजांखौनो मोनो आरोना लाइटफोर आरो दावगालांबाय थाबावगोन ओमफ्राय एक्टिङावसो एसे उन जानानै थायो आरोना खारन जोंनाव एक्टिं स्कुल गैया दा खिन्थु एसे जाहांदों आरोना वर्कशपफोर जोंना BTR गभर्नमेन्टआबो थांनाय बोसोरावबो 1 मान्थनि थाखाय बिसोरो स्पन्सार खालामदोंमोन रेसिडेन्सियेल वर्कशप बिथांमोना बाहेरनिफ्रायबो जेरै मुम्बाइनिफ्राय नागालेण्डनिफ्राय बिथांमोना जोंनो माने बाहेरनिफ्राय फेकाल्टि लाबोनानै होफैदोंमोन आरो एक्टिं टिचार लाबोनानै होफैदोंमोन बेनिखायनो आं सानो आरो जायखिनि बिसोरो माने स्टुडेन्टफोरा एक्टिंनि बागै बा एक्टिं वर्कशपआव जइन जादों एसेब्लाबो आइडिया मोन्दों
ओमफ्रायसो जुदि सोरबा माबा मोनसे सोलोंनो नागिरनायखौ जोंनि मानसिफ्रा मानो बादा होयो बेखौसो आं बुंनो लुबैदों बे आंनाव सोरबा सासे मानसिया सोंहरबाय जोंबो लानो हायो नामा बेनो आं मोजां बुजायनानै खोन्थानो हागौमोन बे गेजेराव माने फैनानै ओरैनो बेकार थांगोन जेबो लाब गैया बे माबा मोनसे सोलोंनो गोसो जानायखौ बुंनानैसो होनांगौ सोलोंनोसो नांगौ नङा होमब्ला मानसिनि जिबनावथ' मानसिनि लाइफआवथ' माबा मोनसे रोंनांगौआ जोबनानै थाङा आरो आं सानो आरोना एक्टिं खालामनो थाखायल' जे एक्टर जानो थाखायल' एक्टिंनि कर्स लानांगौ बे नङाब्रा बेनिफ्राय नोङो गावनि दैलि लाइफनि थाखायबो माबा मोनसे सोलोंनो हागोन गावहा माबा मोनसे नलेज मोनगोन बेलेग माबा मोनसे खामानियावबो नों बेफोरखौ इउज खालामनो हागोन बिदि होननानै आं सानो बेनि थाखायनो आं दिनै बे भिडिअखौ लाबोनाय जादों लोगोफोर आरो जुदि नोंथांमोना बेफोरबायदिनो एक्टिंनि माबा मोनसे मिन्थिनो लुबैयोब्ला आंनाव कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन नङाब्लाबो आंनियावहाय इन्स्टाफ्राव बा फेसबुकफ्राव नोंथांमोना मेसेज खालामनानै सोंहरनो हागोन आरो आंखौ सोरबा सिनायखानायब्ला आंजों कन्टेक्ट दंखायोबा बिथांमोना डाइरेक्टयै आंखौ कल खालामनानै सोंहरनो हागोन आरो आंनाव सोंहरदों आरोना एक्टिं स्कुलाव फरायनो थाखाय मा नांगौ फैसा नांगौ नामा माने बेसेबां खरसा जायो बिदि होननानै सोंहरदों आरोना खायसे जोंना बिदि स्कुलफोर दङ जेरै इन्डियायावहाय जेनेबा नेसनेल ड्रामा स्कुल बेफोरावथ' जोंनो फैसा नाङा फरायनो थाखाय स्टुडेन्टनोसो उल्था माने गभर्नमेन्टआ फैसा हरो होमब्ला बेफोरबायदि चान्सखौ जों मानो लानो हाया एसटिफोरनि थाखाय एक्सट्रायै मोनसे माने सिट थाखायो जों एसटिफोरा बे चान्सखौ लानो हायो आरो बेयाव फैनो थाखाय जों मा खालामनांगोन फार्स्टआवनो जोङो ड्रामायाव खामानि मावनाय जानांगोन बा ड्रामा सोलोंनाय जानांगोन सोरबा टिचारनि आन्डाराव जोङो 6टा ड्रामा खालामनांगोन बेनि उनावहाय बे ड्रामा खालामनायाव जायखिनि जों सार्टिफिकेट मोनगोन बेफोर सार्टिफिकेटखौ जोङो जेब्ला एप्लाइ खालामगोन बे टाइमाव होनो नांगोन बेनि उनावहाय नोंनाव एक्सपिरियेन्स थानांगोन आरोना एसे एनै नों एक्टिं खालामदो बिदि आरो ओमफ्राय बेल' नङा बेलेग बिदिनो प्राइभेटफोरबो दङ प्राइभेटफोरावबो माने बिदि नङा कि बहुत बुरजा फैसा थाङो बिदि नङा आंथ' जेरावहाय माने कर्स खालामगासिनो बेयावहाय जोङो मान्थलि स्कलारशिप मोनो बेनिफ्राय जोंना हस्टेल फिस बायदिसिना जों बे स्कलारशिपनिफ्रायनो मेनेज खालामजोबनो हायो आरो बेफोरखौ मेनेज खालामजोबनानै जोंनाव एसे एनै माने थालांबावोसो आरोना फैसा बिदि जोङो न'निफ्राय बिनानै बा गावनि फैसाजों फरायनो गोनां जायाखै एथ' मोजां माने सोलोंनो मोनो जोङो आरो इन्डियानि बाहेरनिफ्रायबो जोङो फेकाल्टिफोर मोनो टिचारफोर फैयो दाथ' आं जाय इउनिभारसिटियाव फरायगासिनो दङ बे जाबाय रबीन्द्रनाथ टेगर इउनिभारसिटि बेयावहाय जोंना ड्रामा डिपार्टमेन्ट दङ आरो बे ड्रामा डिपार्टमेन्टाव जोंना अनलि बेनि फेकाल्टियाल' फोरोङा जोंखौ जोंना बाहेरनिबो माने 10 days 15 days 1 month बेफोरनि थाखाय जोङो माने वर्ल्डनि बेलेग माने कान्ट्रिनिफ्रायबो जोंखौ फोरोंनो फैयो होमब्ला जोङो बाहेरनि मानसिफ्रा माबोरै एक्टिं खालामो बाहेरनि मानसिफ्रा माबोरै थायो बिसोर माबायदि डिसिप्लिनाव थायो बेफोरखौबो जों सोलोंनो मोनो नङा होमब्ला सासे मानसि जानो थाखाय जोंनो मा नांगौ सासे एक्टर जानो थाखाय बा बेफोरखौल' माने आं एक्ट्रिस होननानै एक्टिंखौल' सोलोंबाल' जानाय नङाना माबोरै डिसिप्लिनाव थानांगौ माबोरै जों गुबुनखौबो बुजायनो हानांगौ एक्टिंनि गेजेरजों जोङो रायजोनि सिगाङाव समाजनि सिगाङाव मा मेसेज होनो थांदों जों बेफोरखौबोथ' सोलोंनांगोन नङा होमब्ला जोङो मानसिफोरनि सिगाङाव मानसिफोरा जोंखौ फल' खालामो हिसाबै जोंनि उन्दै फंबाय बिनानावमोना जोंखौनो नायो हिसाबै बिसोरनि सिगाङाव जों एसे बिसोरनि जोंखौ नायनाय हिसाबै बिसोरनोबो जों माबा मोनसे होनो हानांगोन बेखौनो आं सानो लोगोफोर आरो जुदि सोरबाफोर सोलोंनो गोसो दङब्ला सोलों बेल' नङा एक्टर जानो थाखायल' एक्टिं क्लास लानांगौ बे नङा आं मोनथिनायाव जोंदाव बड'सा साराबो डाइरेक्टर खालामदों माने डाइरेक्सन होदोंमोनब्लाबो डाइरेक्टरनि कर्स बिथाङा लायाखैमोन बिथाङा आं मिथिनायाव टेकनिकेल माने केमेरा माब्रै खेबो बेना केमेरा डिपार्टमेन्टावसोमोन आरोना आं मिथिनायावहाय बा बिथाङा FTII पुनेनिफ्राय जेब्ला कर्स खालामदोंमोन बिथाङाबो ओमफ्राय बिदिल' नङा बा केमेरा सोलोंनो हायो कस्टिउम डिजाइनार सोलोंनो हायो मेकआपनि बागै सोलोंनो हायो लाइट डिजाइन जों बोरै बानायनो हायो प्रपार्टि जों माबोरै बानायनो हायो बेफोरबायदि
सोलोंनानै लानो हायो आरो जुदि जों मोजाङै कर्स लायोब्ला मोजाङै सोलोङोब्ला बे लामाजोंनो जोङो गावनि जिउखौ माने दैदेनलांनो हागोन होननानैबो आं सानो आरोना बिदि आद्रा सिद्रा आद्रायै माने दिनै एक्टिं खालामबाय दिनै गारनानै दोनबाय बेजोंनो जुदि नोङो माने सोलिलांथारगोन बिदिब्लाथ' जानाय नङा नों माबा मोनसे मोननो थाखाय माबा मोनसे खस्थ' खालामनो गोनां जाखायो सोलोंनो गोनां जाखायो आरो बेयावथ' जोंना दा आं जेराव कर्स लागासिनो आं बेनि बाथ्रा बुंदों बेयावहाय प्रेक्टिकेल क्लासल' जाया जोंना थियरि क्लासबो जायो माखासे माने राइटारफ्रा माबायदि ड्रामा लिरो माबायदि लिरो नाटक लिरो स्क्रिप्ट राइटिंआवबो बेफोरो बहुत हेल्प होयो नङा होमब्ला बेखायनो प्रेक्टिकेल खामानि मावनायजों लोगोसे फरायफालांबायबो थानांगोन आरो जोङो जुदि बाहेराव एसे एनै बेफोरबायदि कर्स लायोबा जोंनि जाथिखौबो जों सिनायथि होलांनो हागोन जोंनि कालचारखौबो जों देखायलांनो हागोन लासै लासै बेखायनो आं सानो लोगोफोर जाय जाय बे भिडिअखौ नायदों जाय बिथांमोना एक्टिं खालामनो गोसो सोलोंनायखौ गारनाङा बेयाव नङा नोंसोरो गुबुन सोरनिफ्रायबा एसे सिनियर आर्टिस्टफोरखौ लोगो मोनोब्ला सों बेफोरबायदि आइडिया ला बेखौ होननानै आं सानो आरोना आरो जुदि नोंथांमोना गोसोथारब्ला बे भिडिअनि कमेन्टफोरखौ नायनानै आं नोंथांमोननो मोननैसो फिसा फिसा टिप्स लाबोगोन जायखौ जोङो एप्लाइ खालामोब्ला माने एक्टिं खालामनायावहाय एसे इजि जायो बेखिनियानोसै लोगोफोर थेंक इउ स' माच लोगोफोर जाय जाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बाय बाय